बिटिआर सरकारनि अननायाव गोदानै 30 किल'मिटार लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गरम बाजारनिफ्राय मानास नेशनेल पार्कसिम गोदानै लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। अन्थाइ खाम्फाखौनो बेखेवनानै होफैदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिटिआर हालामनि गासै 121 किल'मिटार मैदेर आरो मानसिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जेंनाजों नांजाबनानै थानाय लामाखौ लुफुंनानै होनो थांखि लानाय आरो जेंनाखौ फोजोबस्रांनो थांखि लानाय बायदियै दिनै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारनिफ्राय गासै 30 किल'मिटार लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बेबायदिनो गासै रायजो राजाफ्रा सांग्रांथि जानायजों लोगोसे बयबो गाव गावनि जिउजों लोगोसे सम्पतिखौ रैखाथि होनायनि थाखाय हाबा मावनायाव मदद होगोनखौ मिजिंथिदों इएम रनजित बसुमतारिया आरो बे हाबा मावनायखौ गोख्रैयैनो मावफुंनाय जागोन होननानैबो खोथा होबावदों इएम रनजित बसुमतारिया। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो साबा आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा एमए, एमएससी, बिएड डिग्री लानाय इंराजि रोंगौथि गोनां लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया एमएससी आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय आरो बिएड डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया बिएससी लोगोआव बिएड डिलेड डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव एमए खालामनाय लोगोआव बिएड डिलेड डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया बिए, बिएससी लानाय लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बिनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव वाट्सएपनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।